हिन्जाव गोदान लांफैदों हाखु दाखुजोंनो भिडिअ खालामबोस्लाबनो मोनासै जों ओंखारनायखौ ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ देलायहोबाय हिन्जाव गोदान हौवा गोदाननि लागो आराम थाबावबाय आं भिडिअसो बानायदों गाइस खुलुमबाय नोंथांमोननि फिन मोनसे गोदान भिडिअ बरायनायबो हरबाय लोगोफोरजों हिन्जाव गोदान दोनलांनो नागिरदों हिन्जाव गोदानखौ लांबाय आरो ओमफ्राय दहायनिफ्राय बेंटलाव लांगोन आरो बालागुरि नामा गामि ओमफ्रायो भिडिअखौ दहायनो ओंखारजेननानै बानायनो नागिरदोंमोन हाखु दाखुजों बानायनो मोनासै ओमफ्राय दा बयबो गाखोजोब्बाय बास गंसे ओमफ्राय मोननै मिउजिक गंसे मोननै बास मोनसे मिउजिक एबो गोसोमाबो मिउजिकसो नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ बिदिब्ला स्टार्ट खालामसै नुबाय हाबा जाहैग्राफ्रा जि मोजां मोजां देलायना फैथारबाय आयं नों थाङा ओइ आयं नों थाङा आं थाङा ओंखारबाय आरो माबा जाबोगोन जाबारियाव हाथै साल' थांनो ओंखारबाय आरो बास गंसे बै गारि दङ गंसे मोनफैबाय जों हिन्जाव गोदान जों दा न'आव सफैबाय
जासिगोन एबार बिदाय लाबाय आरो नामा हिन्जावदांथ' नङा गावा खालायो Menggabung. Angawa. Kamera on jalan dong deh. Jika masih glacier jika खान्थिबा बियो जोंनियाव होनाय जादोंमोन जों नायसनदोंमोन जों जायगा थोआसै नाना Mas jangan fujung biola. Oh, tu pasal grab karam sahab sini. 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100 000 100
Oke.